खुलुमबाय लोगोफोर साफ्रोमबो इउटुब नायनो मोजां मोनग्रा आंनि लोगो नोंथांमोन दिनै आं नोंसिनि गेजेराव मोनसे कल रेकर्डिं भिडिअ लानानै फैलायबाय आरो नोंथांमोनखौ आं आसा खालामबाय भिडिअखौ जोबजासिम खोनासंलांबाय थागोन होननानै आरो बिनि उनाव दसे फंनैसो खोथा बुंनोसै खोनासंलांदो बे माबासो जालायहैदोंमोन नामा नङालाय गोदाव सोरावनो गोदाव सोरावनो थायो नङा हिनजावफोरखौ फोथायजाथारा आं गिलायलाङो आं ओमफ्राय दा मा खालामनांगौ नोंनिबा आंलाय मा मिथिगौ आंलाय मा मिथिगौ मिथिगौ नामा दा थिगैनो दंखायोना गोजौनालाय आबुआ खाथ्रा दं मोजाङै खाथ्रा दंखायो मोजाङै माबायाव गोसोआव फोमोन दंना एसे एसे बेसे गोलाव गोलाव ना गुसुं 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 गुसुंसो थिग जायो बिदियानो आराम नुयो होनदां बिदिबा जाहैबाय अनिल कुमार बसुमतारी बिथांखौथ' रावबो मिथियै गैया बिथाङा सर्ट भिडिअ बानायो आरो रायजो राजाफोरनि अनसायनाय गोबां मोनदोंमोन नाथाय बेबायदि मुगैथाव खामानि मावनाया माने मोजां जायाखै बयबो बिथांनि भिडिअखौ नायनानै सापर्ट खालामदोंमोन भिउस मोनदोंमोन बिथाङा नाथाय एसे मोजां भिडिअ बानायो एक्ट्रेस मोनो बियो मोजां मोजां सिख्लाफोरजों भिडिअ बानायबाय थायो नाथाय बेबादि बुद्धिहीन बुद्धिब्रस बुद्धि गोमानाय होननानै बुंजायो बेबादि खालामना लानायखौ मानो होनब्ला गोजौआव दावखोब्ला गावखौ सिनाया गाव एसे मोजां भिडिअ बानायबाय रायजो राजाफोरजों सिनायथि जाबाय आरो बिनिफ्राय साबसिन हामसिनसो बानायलांबाय थानांगौ नाथाय बेबादि गावखौ गाव बेबादि खालामनानै लानाया बा रायजोफोरनि गेजेराव मिथिसार जानाया एसे मोजां जायाखै लासिं सिं जानानै फैनाय बाथ्रा बेफोरो माने बयबो अनसायदोंमोन बयबो मोजां मोनदोंमोन नाथाय जों सोरखौबा भिडिअ बानायनानै गाहायाव खोख्लैनो गोसो गैया माने रायजो राजाफ्रा जे भिडिअखौ नायनानै मोजां मोननायखौ जों मिथिनो मोन्दों नाथाय बेबायदि बुद्धि ब्रास खालामना लानाया मानसिफोरनि गेजेराव एसे उसुबिदा जानायखौ नुदों